खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङ। दिनै आङो ससियेल मिडियायाव फैनाय माखासे हौवा मानसिफ्रानो हिन्जाव जानायनि सायाव फंनैसो बुंनो होननानै आं भिडिअ लाबोनाय जाबाय। मा नंखौ जेनेबा नोंसोरो हिन्जावा हिन्जाव बायदिनो थानांगौ, हौवाया हौवा बायदिनो थानांगौ। मानो हौवा मानसियानो हिन्जाव जानो लुबैखो? माने साइसआव हिन्जाव मोखां समायना होननायखायनो जेनेबा हिन्जाव जानो लुबैबाय नामा नोंसोरो? बिदिबा जोंनि इयुन जेनेरेसना गासिबो बेबायदिनो जालांजोबसिगोन नामा? बेबायदिबाथ' गासै बिमाफोरानो फिसा हौवाखौनो खांनो गिसिगोन माथो। फिसा हौवा खांबानो माने हिन्जावनिसो रुल लायो होननानै। इसोरा हरखानाय अंग'आनो हौवानि जोब, बेखौनो मानो जबरदस्ति हिन्जाव जानो लुबैखो जेनेबा? अननानै नोंथांमोना बेबायदि दाखालाम, नङाबा फैगोन जोनोमाव हिज्रा जानो गोनां जागोन नोंसोरो। मिन्थिद'? जि खस्थ' लासिं सिं ट्रेन दाबा दाबा आखाइ खबै खबै फैसा बिनो गोनां जायो हिज्रा जाबा। अननानै नोंथांमोना हौवाया हौवा बायदिनो थादो, ओमफ्राय बेबायदि महर सोलायबाय थानाङा। समाया अननानै नोंथांमोना हौवा बायदियैनो थादो। भिडिअ'आ बेखिनियावनोसै।